Hi everyone, खुलुमहरबाय लोगोफोर बयनिसिमबो वेलकाम बेक टु माय चेनेल। ओमफ्राय नै लोगोफोर बे लोगोजों आंजों ओमफ्राय बिनि बोराय आंनि बोरायजों ज' माने मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरो ना। माने जेबो बिदि प्लेनिं गैयामोन आरो जोंना। माने आङो माने दस्रा खामानिनिसो एसे ओंखारबोदोंमोन आरो ओमफ्राय बे ओंखारनाय टाइमावनोहाय लामा ससेयावसो माने चेन्ज जानानै नै जोङो मोनसे जायगायाव थांगासिनो आरो दा। जेबो बिदि प्लेनिं गैयामोन आरोना जोंना ओरैबायदि बुल्ला जाल्लासो फैखानाय ना देलायनायानो थिग ना मायानो थिग जानला मोनलासो ओंखारबोलाबायनाय आरो न'निफ्राय। ओमफ्राय नायलांदो लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअखौ जोबजासिम अननानै ओमफ्राय लाइक शेयार साबस्क्राइब खालाम। बेहाबो नै ओमफ्राय लोगोआबो बिसोरा बेहाबो जानला मोनला टाउनावसो थांदोंमोन मानसिया ओमफ्राय मोरै जाखोथाय हाखु दाखु जालाजोबनायसै आरो प्लेनिं बिदि गैयामोन आरो हाखु दाखु बिदि ओंखारलाजोबनायसै आरोना। नै जोङो दा थांगासिनो। जि मोजां नुखायो नै लामायाबो दुब्लिबारि माइ गायजोबनाय ना। ओमफ्राय आराम लामा लांदां जों माने दुब्लि लांदांजों मोजां नुहुरो आरोना माइ गायनायनो। 이걸로 줘 자이나? 이걸로 후마보 라기고? 이걸로 파고. Mani tanse ini jeng lega pun. Aula. Dengan kau remah di sana. Memang punya tu. Gile. Baik dong. Tak gari sama jangan tak sih nunggu. Tak gari. नै जोङो बेवहाय एन्ट्रि खालामबाय आरोना। दसे नेथ'नांबाय। India get. Foto kebalik buat. गारिखौ जोङो नै बैयाव दोनथ'नानैहाय ओरै थाबायबोबाय आरोना ससे लोगोफोर एन्ट्रि खालामहोनांगौनो। लोगोफोर नै सिङाव हाबफैबाय आरोना जोङो माने बै गेटआवहाय केमेराखौहाय अन खालामनो एलाउ होआ आरो ओंखायनो माने केमेरा दाखेब होनो आरो ओंखायनो माखासे रुल्सफोरखौबो फल' खालामनांगौ जायोना। ओंखायनो आङो माने केमेराखौ अन खालामाखिसै आरो। ओमफ्राय नै दा बैयावहाय माने आधार कार्ड लायनो आंहाबो भटार कार्डखौहाय होथारनांगौ आरोना। भटार कार्ड ओमफ्राय सोरनिखौबा माने आधार कार्डबो बिदेरबावो आरो खिन्थु भटार कार्डआ कम्पालसारिथार आरो नांथारगौ भटार कार्डखौहाय। होमबा सोरबाफोर फैयोबा भटार कार्ड लानानै फैफाखाथार आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै जोंथ' हाबफैबाय नालाय दा थांगासिनो आरो। बारा एकदमबारे फ्रेस आरोना लोगोफोरनि बिसिनि बिल्डिंआ ना बिराद Indian ni je dia. माबायदि मोनखो नोंलाय भुटाननि रायजोखौ? मोजां मोनथारदोंलै गोजोनजोब्बाय गोसो गोरबो थान्दाथारना गोसो गोरबो बिखा बिख्लो आंथ' ग्लाब ग्लाब सुलायजोब्बाय। आंथ' दिनैसो फैफेरदों मालायनि बिस्रा फैखांबायनि सिगाङाव बिदिनो नांगौबादि बैयाव Lagi
berapa mungkin lah. Oh di sini pun. Benar. Tapi sudah kita bawa internet kita. फैफिनबा मोजांसो नुनाय नंला खोमसि जाबा Tinggal tanggal le bos tanggal boleh nusun ya. Ada prisau tangaban nusur. Sini jaga le bipun le. Bega ya. जोङो नै सफैबाय आरोना नै लोगोफोर भुटान सफैनानै नै ब्रिजआवहाय फैबाय खेबसे भिडिअ खालाम सिंगल हुरो दैखौ भिडिअ खालायदों नोंखौ आं गानहोना होगोन ना दे जोङो नै लोगोफोर माने थाब ओंखारफिनबाय आरोना माने जोङो बेलासिनानैसो फैखानाय नालाय ओंखायनो बारा गोबाव खालायाखिसै आरो जोङो बेयाव बे टाउनाव एसे बेरायलांसै होननानैहाय थाब ओंखारफिनबाय आरो दसे ओरैनो थाबाय ओमफ्राय थान्दा ना दै सेर सेर नालाय ओमफ्राय गुसु आराम फ्रेस बार मोनो आरो ओमफ्राय दसे बिदिनो नायलाबायबाय आरोना फटक लाबाय माबाय ओमफ्राय ओंखारबोफिनबाय आरो ओमफ्राय लामाखौहाय जि खुरखानाय आरोना गिथावबाथाय मोनथारो आरो ओरै दैबो माने लामा गेजेरजोंनो नै दैबो बोहैलांबाय थायो नालाय बोरैबा रिमोनलांजानो गिनाय मोनलायलायो आरो रिमोनला मोनो बोरैबा ओमफ्राय नै जोङो दा थांफिनगासिनो आरोना ओमफ्राय दसे माने जोङो बै टाउनावहाय भुटान टाउनावहाय एसे बेरायलाबायनो माने मा बेरायनो दिनैथ' जोङो सेटारडेआवसो फैदों नालाय दिनैथ' माने टाउना बन्द' नामा ओंखायनो एसे माने ओरैनो जा मोनफा मोननै खुलियो बेखौनो एसे नायलाबायनानैहाय थांफिनसै आरोना जोङो लोगोफोर बेनो आरोना बेनोसै नै लोगोफोर जोङो भुटान टाउनावहाय थाफैबाय आरोना जि मोजां खालि माने सिनारियानो नायबाय थाथावनो साफाखा Iri hati dia. Enggak. बिफाङाव नायलाय गुफुर बाबफबनानै दंजोबो नै दाउब' बेनो आरोना भुटान टाउन Mungkin sudah berhenti nampung. बन्द' जोबसै नामा गासिबो नै बेजोंसो माहाय थांनो नागिरदों मा लायो बै बैसिनि गोदान दङ दखाना जाग्रा लोंग्रा बैसिनि माबा माबि नायग्रोनोसैब्रा एसे बुस्थुफोर भुटान टाउनाव हाबफैबाय आरोना लोगोफोर टाउनावहाय मानो लानायाथ' जेबो लानाय जानाय नङा खोमा नायनोसै आरोना मा लानाय जायो बैसिनि बैसिनि गोजान बैसिनि जाग्रा बेयाव हाबबाय आरोना नै जों जोङो जानो थाखाय जिरायबाय आरोना लोगोफोर एसे उखैबायबो ना जोङो जानानै लानोसै आरोना एसे लोगोफोर जानोसै जों बेरायनानै
ini. ओरैनोथ' सेटारडे नालाय लोगोफोर मार्केटफ्रा बन्द' गोजा आरोना ओमफ्राय नैबेहाय मोनसे माने मोनफा मोननै दङ आरो ओमफ्राय जिखुनु मोनसे मल बायदि फिसा मल ओरैनो एफा एनै बुस्थु थानाय दखान नैबेयावहाय हाबबाय आरो जोङो टाइमाबो जोंना सर्ट नालाय ओंखायनो बेफ्रावनो माबा मोनसेफोर नायलाबायनोसै नामा होननानैहाय लालाबायनोसै नामा ओरैनो होननानैहाय माबाबाय आरो जोङो हाबनाय नायबाय आरो नायबाय मा मा दं ओरैबायदि प्राइसआनो माने हाइ गोजा आरोना मा लानो मा लाया जानानै बारा बुस्थु बिदि लायाखिसै आरोना जोङो फोरनि फिलिंसखौ नों मा बुजिनो जा फोरनि फिलिंसखौ नों मा बुजिनो फेसबुकल' सालायग्रा मानसिया जों जानो नागिरबाय नै लोगोफोर जानोसैलाय जोंना गोथाव Tidak kan?